हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो नैबे मेट्र'निफ्रायनो आङो वेलकाम खालामहरनाय जाबाय। गाज्रि दामोनसै, आङो न'निफ्राय भिडिअ लाबोनो हायासै। ओमफ्राय जोङो दायो मेट्र' गाखोलांगासिनो दङ। जोङो मुम्बाइनि मोनसे बरस'वा होननाय बिचआवहाय जोङो थांनो फैदों आरो नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय आं मा शेयार खालामलांबाय थानो हायो नायलांबाय थादो लोगोफोर। ससमाया माथो जाजोबखो इसोरनिफ्राय फैनानै आंना थांनोसै। फाइनालि नै जों दायो मोनफैबाय। मा बिच मोनलाय बियो? बरसामोन नामा? बरस'वा बिच नो बे लोगोफोर। जों दा मोनफैबाय। नै ओरैबायदि मानसि। बारा मासि मोजां नांदों खोलो खोलो। वाव मोनालाय। वाव नै दैया। वाव बैथि थांनांगौ माबा बेसे उdah? Sampai tahu you know. Wow. Mati jarang. यार फिर से नहीं हुआ।
जा मोजांखा दै लोगोफोर थान्दा थान्दा nih wow gila tuh. जों दा थांफिननोसै आरो लोगोफोर नायखांबाय बिथिं जुखाम सावनाय मोनगोन नै बायदिसिना मोनो मायाबा मम' नालेंखर बिदै अनेक मोनो नायखांबाय बिदि आरो नै भिउआ थान्दा जि मोजांखा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय जों दायो थांबाय थानोसै रुमावहाय ओमफ्राय जों लोगोफोर बिदिनिफ्राय बेरायखांनानै फैबाय आरो ओमफ्राय जों दायो मेट्र' गाखोलांगासिनो दङ न'आवहाय थांगासिनो दं लोगोफोर जोङो ओमफ्राय ओरैबायदि मेंखाबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर